थांनाय हराव बिटिआरनि मोननै जायगायाव दुथांनि गुलि गावनाय जाथाय। मोनसे जाथाया जायो क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरिनि नाराबारियाव, गुबुन मोनसे जाथाया जायो चिरां जिल्लानि भारत भुटान सिमा ओनसोलनि आमगुरि पुलिस आउटपस्टनि आमथेखायाव। क'क्राझार सेरफांगुरिनि गुलि गावनाय जाथायाव फालांगिरि सुनिल मण्डलआ गोब्राबै जखम जायो। बिथांखौ बङाइगावनि गंसे गावारि फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनदों। गुबुन फारसे चिरां जिल्लानि गुलि गावनाय जाथायाव गोब्राबै जखम जानाय फालांगिरिया जाबाय अनिल इसवारि। बिथांखौबो बङाइगावनि गंसे गावारि फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनदों। जाथाया जादोंमोन थांनाय हरनि 12 रिंगासोआव। हरसेयावनो मोननै नांजाबनाय जिल्लायाव सिनायहायै दुथाङा गुलि गावनाय जाथाया थारैनो साननो गोनां खालामदों। जाथायनि सोमोन्दैआव पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ।